खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नैथि साननि इभिक्शन ड्राइभआव दुंहाव थासारि नाथाय बे खेबाव पुलिस आरो आयेन बेरेखायै सोरखारनि हाखौ दखल खालामग्रा सुबुंफोरनि गेजेराव दावराव दावसिया जायाखै मख'नो गोनांदि गुवाहाटी हाइकर्टनि बिथोन बायदियै हजाय जिल्लानि लामदिं फरेस्टआव आयेन बेरेखायै हा आवग्रिनानै थानाय सुबुंफोरखौ होखारनाय हाबाफारिया थांनाय समबारनिफ्राय जागायदों बे होखारनाय हाबाफारि एबा इभिक्शन ड्राइभआव गिबि सानाव जेबो दावराव दावसि जायाखैमोन नाथाय नैथि सान अदेबानि मैयानि सानाव दावराव दावसिया जादों नाथाय बे दावराव दावसिया आसाम पुलिस आरो हा आवग्रिनानै थाग्राफोरनि गेजेराव जायाखै रहमत आली आरो जनेक महन मुंनि सानै सुबुंनि सायावसो गाग्लोबदों सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला रहमत आली मुंनि सुबुङा आयेन बेरेखायै हा आवग्रिनानै थानायफोरनो हानि पाट्टा बानायनानै होगोन होननानै गोबांनिफ्रायनो गोबां रां लांदोंमोन होखारनाय सानखालिबो अदेबानि मैयानि सानावबो रहमत आली आरो जनेक महना फैनानै फिन सुबुंफोरनि गेजेराव हा पाट्टा बानायनानै होनायनि खोथा बुंफैदोंमोन आरो बेनि थाखाय रां बिबावदोंमोन बेयावनो रायजो राजाफ्रा रागा जोंनानै रहमत आली आरो जनेक महननि सायाव गाग्लोबदों उनाव पुलिसफोरा सानैखौबो रागा जोंनाय रायजो राजानि आखाइनिफ्राय रैखा खालामनानै लानानै थांदों मख'नो गोनांदि 1410 हेक्टर सोरखारि हायाव आवग्रिनानै थानाय सुबुंफोरखौ होखारनाय हाबाफारिया पेज मेनाराव मावजागोन गिबि पेजआव 500 हेक्टर हायाव थानायफोरखौ होखारग्रोगोन बियो थांनाय समबारनिफ्रायनो जागायजेनबाय बेनि थाखाय 1000 आसाम पुलिस आरो CRPFनि जवानफोरा खामानिखौ मावदों साख्रिनि थाखाय हा फाननाय आरो लाख लाख रां होनायखौ जों गोबां खेब खोनाबोनो मोन्दों नाथाय सासे सुबुङा साख्रिनि थाखाय गावनि किडनिखौनो दान होदों नगावनि हिर'मणि सयकिया मुंनि सुबुङा एपिडिसिएलआव साख्रि मोनगोननि आसायै गावनि किडनिखौ दान होदों बिथां हिर'मणि सयकियाया फोरमायथिनाय बायदिब्ला एपिडिसिएलनि CGM खरबि बरा देखा मुंनि आइजोआ गावनि फिसाय दिक्ताक बरानि थाखाय किडनि नागिरदोंमोन बेखौ खौरां मोननानै दुखुथिया नखरनि हिर'मणि सयकियाया खरबि बरा देखा बिथांखौ लोगो हमनानै गावनि किडनिखौ दान होनो थाखाय राजि जादोंमोन आरो बेनि सोलायै एपिडिसिएलआव साख्रि आरो खरलबसे हा बिदोंमोन एपिडिसिएलआव साख्रिनि थिसनलाइ होनाया फिसा खोथा होनानै खरबि देखा बराया हिर'मणि सयकियानो साख्रि होनो रादाय होदोंमोन लोगोसे हाबो होगोन होननानै बुंथिदोंमोन बेबायदियैनो थांनाय 2020 मायथाइयाव एप'ल' देहा फाहामसालियाव थांनानै हिर'मणि सयकियाया गावनि किडनिखौ खरबि देखा बरानि फिसायनो दान हैदोंमोन नाथाय बेनि उनाव दिनैसिमबो हिर'मणि सयकिया बिथाङा हा खरलबसे आरो एपिडिसिएलआव साख्रिखौ मोननो हायाखै खालि मोनदों नासयजानाय जायनि थाखाय बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों जाथायखौ फोरमायथिनानै लाफैदों फोरमायथिबावनाय बायदिब्ला एपिडिसिएलनि रां जाख्ल'नायनि दायाव माखासे सान सिगां चिफ मिनिस्टार भिजिलेन्स टीमआ गोबां सुबुंफोरनाव सोंनाय फिननाय लादोंमोन बे केसावबो गोग्लैदों खरबि देखा बराया जायफोर नंखाय फोरमान बिलाइ लानानै सोलोंथाइ बिफानाव साख्रि मावगासिनो दङ बिथांमोननि हेंथायै गोख्रोङै राहा लानाया जागोन होननानै फोरमायथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा डक्टर रनज पेगु बिथाङा बुंथिदों दि नंखाय फोरमान लानानै सोलोंथाइ बिफानाव साख्रि मावनायफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाया जाबाय आरो उनावबो सोरबा नंखाय फोरमान लानानै साख्रि लायोब्ला बेनि हेंथायैबो गोख्रों राहा लानाया जागोन बेनि थाखाय नायबिजिरनाया जागासिनो दङ आरो नायबिजिरनायनि गेजेरजों टेटनि फोरमानखौल' नंखाय बानायनाय नुनो मोननाय जायाखै बिएडनि फोरमानखौबो नंखाय लानानै साख्रिनि थिसनलाइ लानाय नुनो मोननाय जादों होननानै फोरमायथियो बेनिखायनो जायफोरा जायखिजाया नंखाय फोरमान लानानै सोलोंथाइ बिफानाव साख्रि मावगासिनो दङ बिथांमोनहा गावनो रिजाइन होयोब्ला गावनि लाइफआनो गोरलै जागोन होननानैबो बुंथियो बिथाङा डक्टर रनज पेगु बिथांनि अनगायैबो सासे उखिला फोरमायथिबावोदि बिटिआरजों लोगोसे गासै आसामाव 36 सुबुंफोर जायफोर नंखाय टेट सार्टिफिकेट लानानै साख्रिनि थिसनलाइ लादों बिथांमोननि थाखायनो जायफोर नंगुबै टेट फोरोंगिरि बिथांमोनहा नासयजानो गोनां जादों नंखाय टेट सार्टिफिकेट लानानै फोरोंगिरि थिसनलाइ लानायखौ लानानै गुवाहाटी हाइकर्टआव पेटिशन फाइल खालामनायाव माखासे खोथाया सोराङाव फैदों सर्ब शिक्षानि माखासे मावख'गिरिफोर आरो दालालफोरानो बेयाव आखाइ दङ बेनि माखासे एरेस्टबो जाबाय होननानै बुंथियो बिथाङा आरो नंखाय टेट सार्टिफिकेट बानायनानै फोरोंगिरिनि थिसनलाइ होनाय बे केसआव गुबुन गुबुन सुबुंनिफ्राय गासै 1 कौटिनिबो बारा रां लादों होननानैबो फोरमायथियो बिथाङा डक्टरनि नंखाय सार्टिफिकेट लानानै साख्रि मावनाय सासे नंखाय डक्टरनि जेयाव गोग्लैदों गंनै नखरा नंखाय डक्टरा तिनसुकियानि गंनै नखरनिफ्राय 20 लाखनिबो गोबां रां लादों
रिपर्टनि बायदिब्ला नंखाय आइजो डक्टर त्रिसा पेगुआ गावखौ एम्सनि टपार सिनायथि होदोंमोन आरो गावनि आखायाव निउ दिल्लीयाव थानाय अल इन्डिया इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स एम्सआव MBBSनि मोननै मासि दङ आरो बे मोननै मासिखौ रिजार्वेशन केटेगरियाव होनो हायो होननानै बुंथिदोंमोन। बेयावनो तिनसुकियानि गंनै नखरा गावसोरनि फिसाफोरखौ MBBSआव मुं थिसननो थाखाय नंखाय डक्टर त्रिसा पेगुनि आखायाव रां होदोंमोन। थगायजानाय नखर रुबि कुटुमा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा एम्सआव फिसानि मुं थिसनजागोननि आसायै 20 लाख रां होदोंमोन आरो गुबुन सासेया 6 लाख रां होदोंमोन। नाथाय बेनि उननिफ्रायनो नंखाय डक्टर त्रिसा पेगुखौ लोगो मोनाखै। जायनि थाखाय थगायजानाय गंनै नखरनि सोद्रोमाफोरा त्रिसा पेगुनि हेंथायै पुलिस थानायाव FIR होदों। रिपर्टनि बायदिब्ला बेनि सिगांबो त्रिसा पेगुआ बायदि बायदि अलखद दिन्थिनानै अरुणाचल प्रदेशनि सासे आइजोनिफ्राय गोबां रां लुथिदों। दा पुलिसआ रां थगायनानै जाग्रा त्रिसा पेगुखौ हमबाय। मख'नो गोनांदि त्रिसा पेगुआ नंखाय डक्टरनि फोरमान लानानै शिबसागरनि स्वर्गदेव शिवकापा देहा फाहामसालियाव डक्टर महरै खामानि मावदोंमोन। बेनि अनगायैबो जरहाटनि AG नार्सिं हमावबो रेसिडेन्ट डक्टर महरै जइन खालामनो थांदोंमोन। आसामनि सासे हाग्रा बिफाननि मावथिया डिपार्टमेन्टेल फिजिकेल टेस्ट जाबाय थानाय समावनो हरखाबै हायाव गोग्लैनानै जिउ खहा जादों। आसामनि डिमा हासाव जिल्लानि हाफ्लं फरेस्ट डिभिजननि फरेस्टार ब्रिजेश थाउसन बिथाङा डिपार्टमेन्टेल फिजिकेल टेस्ट जाबाय थानाय समावनो थाबायनायाव हरखाबै हायाव गोग्लैनानै जिउ खोमादों। फरेस्टार ब्रिजेश थाउसन बिथाङा डिमा हासाव जिल्लानि हाफ्लं फरेस्ट डिभिजन वेस्टनि सासे फरेस्टारमोन आरो बिथाङा डिमा हासाव जिल्लानि हाफ्लंनि डिग्रिक गामिनिमोन। डिमा हासाव जिल्लानि हाफ्लं फरेस्ट डिभिजननि डिपुटि रेन्जार राजु पक्रेल बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा डिपार्टमेन्टेल फिजिकेल टेस्ट खुंदोंमोन। बेनिनो नैथि साननि टेस्टआव 2 घन्टानि गेजेराव 7 किल'मिटार जानथाइसिम थाबायनांगौमोन आरो बेयो फुंबिलि 6 रिंगानिफ्रायनो जागायजेनदोंमोन। फरेस्ट अफिसियेलफोरजों ब्रिजेश थाउसन बिथाङाबो थाबायफादोंमोन। बेयावनो थाबायनायनि 2 मिनिट उनावनो बिथाङा हायाव गोग्लैदों। लोगो लोगो मावख'गिरिफ्रा एम्बुलेन्स लेंहरनानै फाहामथायनि थाखाय बिथांखौ देहा फाहामसालिसिम लानानै थांदोंमोन। नाथाय डक्टरा ब्रिजेश थाउसन बिथांखौ थैबाय होननानै फोसावदों। बाक्सा जिल्ला रुपहि दखरानि सिङाव थानाय हासरा गामियाव NRLM जाला ब्लकनि मोनथाम VOनि बानजायनायाव ड्राग्स, गान्जा, थिरखेला आरो फेग्रा मुवा बाहायनायखौ होबथानायनि सांग्रांथि मेल खुंदों। लोगोसे आइजो माहारिया मोनथाम VO ज' जालायनानै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदों जाला ब्लक प्रजेक्ट मेनेजार बिथां अमल बाग्लारि, रुपहि दखरा एबसुनि आफादगिरि जतिन गयारि आरो गाहाय नेहाथारि कनक दैमारि, रुपहि गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि दैमालु खेरखाथारि आरो हासरा गामिनि रायजो राजा बिथांमोनहा बुंथिदों दि जोंनि बिटिआरनि बर' फरायसाफोरा सानफा एफा ड्राग्सनि फारसे मोजां मोननाया बांगासिनो दङ। बेबायदि ड्राग्स बाहायबाय थायोब्ला जोंनि बर' फरायसाफोरा गावनि जिउखौ खोमसि लामाजों लांगोन, लोगोसे नखर आरो बर' समाजखौ माबोरैहाय दैदेनलांनो हागोन। बेबायदिब्ला हारियाबो खोमसि लामायाव थांगोन होननानै बुंथि बिथांमोनहा। बेनिखायनो फेग्रा मुवा बाहायनायनि सायाव नखरनिफोराबो सांग्रां जानो नांगोन होननानै बुंथियो। नखरनि लाइमोनफोरखौ फेग्रा मुवा बेसाद बाहायनाय नुयोब्ला ओनसोलनि गोरों गोरा नङाब्ला फोरोंगिरिफोरनो खोन्थानानै होनो थाखायबो खावलायो, जाहाथे ड्राग्स बाहायनायनि सायाव सांग्रांथिखौ होनो हायो। ड्राग्स बाहायनायनि सायाव सांग्रांथि होनायनि अनगायैबो गुबैयै काउन्सेलिं खालामनो नांगोन। काउन्सेलिं जेरै ड्राग्स बाहायनायनिफ्राय गावखौ माबोरै जानगाराव दोननो हायो बायदि बायदि। बेनि थाखाय नखरनिजों लोगोसे समाजाबो सांग्रां जानो नांगोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। रायजो राजाफोरनि जायगा एबा रायजोनि सम्पथियाव खुदै गारनाय आरो पस्टार सिथाबनायखौ नुयोब्ला फट' खेबनानै एड्रेसजों लोगोसे मोनसे लिंकआव आपल'ड खालामहरनो हायोब्ला 1000 रां बान्था होनाय जागोन। गुवाहाटी नोगोरखौ साब सिखोन लाखिनो थाखाय गुवाहाटी मिउनिसिपेल कर्परेसन GMCआ माखासे थांखि फोसावदों। गुवाहाटी मिउनिसिपेल कर्परेसननि गोजौ थाखोनि सासे मावख'गिरिया बुंथिदों दि गुवाहाटीयाव फ्लाइअभार, लामा जेराव मेरावनो गोबां फिसा फिसा पस्टार सिथाबनायखौ नुनो मोनो, जेरै टिउसननि थाखाय पस्टार सिथाबनाय, हस्टेलनि थाखाय पस्टार सिथाबनाय, कम्पिउटार कर्सनि थाखाय पस्टार सिथाबनाय बायदि बायदि। बेनि अनगायैबो हस्पिटाल, रायजोनि सम्पति बायदिफोरावबो खुदै गारलाबायनायखौ नुनो मोनो। नाथाय पाब्लिक प्लेसाव जानला मोनला खुदै गारनाय आरो पस्टार सिथाबनाया आयेननि बेरेखा। गुवाहाटी मिउनिसिपेल एक्ट 390 दफा बायदियै बेनि हेंथायै गोख्रों राहा लानो हायो आरो गोनांथि जायोब्ला FIR होनो हायो होननानैबो फोरमायथियो बिथाङा। पाब्लिक प्रपार्टियाव जानला मोनला खुदै गारनाय आरो पस्टार सिथाबनायखौ नुयोब्ला बेनि सावगारि सेबखांनानै बिथांमोननि एड्रेसजों लोगोसे मोनसे लिंकआव दैथायहरनो खावलायदों। जायफोर एड्रेसजों लोगोसे फट' आपल'ड खालामनो हागोन बिथांमोननो 1000 बान्था होनाय जागोन।
नाथाय मोनसे सावगारिखौनो गोबाङा फट' सेबखांनानै हरोब्ला जाय सिगांग्रो हरग्रोदों बिथांनोल' बान्थाखौ होनाय जागोन बिनि थाखाय लिंक होथ'नाय जायाखै नाथाय कमप्लेन हरनो थाखाय फन नाम्बार होनाय जादों फन नाम्बारा जाहैबाय 8811107000 गुबुन मोनसे नाम्बारा जाहैदों 7399003001 आरो गुबुन मोनसे बावा 7399003002 पस्टाराव थानाय फन नाम्बार आरो एड्रेसनि गेजेरजोंनो पस्टार स्टाफफोरखौ हमहैनो हायो बेनिखायनो 15 साननि गेजेरावनो स्टाफनाय पस्टारखौ बोखारनो थाखाय खावलायदों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों